भिडिअ बानाय नैबे अवस्था जाबाय मानसिनो गारिया जायोब्ला मुलिया ओंखारखायो पेरासाइट गैया बेमार हुआ ना इस मेडिसिन को मैं लेने जा रहा हूँ आंनाव मा गाराय जादों आरो बेनि मुलिखौ आं दा लायनो थांगासिनो मेडिसिन इधर नहीं मिलता है इधर ऊपर से जाना पड़ेगा इधर से मिलेगा गाहायजों मोना जोंना मेडिसिना आरो गोजौजों थांनांगौ फ्लाइअभारजों बेयाव मोनो ट्रेन्स दं बांद्राय फैनाय जाया बेयाव फिल्म हॉल है यहाँ पर यह फिल्म हॉल अभी बंद है कुछ भी फिल्म देखने को नहीं मिलेगा सफैबाय बेयावनो फैदों सफैबाय थांसै बेखौ लाबाय गप्र' हिर' बेनिफ्राय थांसै आरो ओमफ्राय गाबोन खुलिनोसै बेजों लोगोसे बे दङ दा माने गाबोन खुलिला दानो खुलिगोन दा बेखौ दिखुंगा बे पूरा टेस्ट खालामगोन गाबोन पूरा टेस्ट खालामनानै जानोसै मनिस जानो फैबाय बेयाव जानोसै चिकेन बिरियानि बेखौ जानोसै दा जाखांबाय बैयाव मनिस रेस्टुरेन्ट कलेज रड खाथियावनो दङ जाबाय जानानै दा थांसै ओमफ्राय उन्दुनोसै बेनि उनाव गाबोन फुङाव टेस्ट खालामसै फुरा माबायदि नुयो मा होदों बेयाव फुरा बेखौ नायगोन मा होनो दैयावबो माबाबो फुरा नायगोन आङो गोजौ गाहाय बारल' बारला बेनि स्टेबलाइजेसन गासिखौबो रेडि नायजोबगोन आरो फुरा टेस्ट खालामगोन हेलो एभ्रिवान गुड मर्निं माने मैयाथ' माबा आनबक्सिं खालामबाय बेखौथ' टेस्ट खालामनो मोनासै ओमफ्राय दा टेस्ट खालामसै फुरा बेसेबांहाय टेस्ट खालामसै बिनो माबायदि बिनि फिचार्सखौ नायनानै आरोना ओमफ्राय मा खालामसै नायलांबाय थादो टेब्लेटखौ नैबावसो लाबोदों आंना लोमजानायनि टेब्लेटआ नैबावसो दङ दा बेयाव खुलिनांगौ आंबो दोनखुमादों आंजों मा लाबोफादों नै टावेल दङ ओमफ्राय आंनि मेन बुस्थुआनो जाहैबाय नैबेनो टेब्लेटआ नैबेनो गफ्र बेखौ सोनोसै बेनिफ्राय खेंसै बेखौ आं स्टेन्डखौबो बावबाय दा खेंसै बेयाव दङ बुस्थुआ नैबे बुस्थुखौ नांगौ बे बुस्थुखौ लागायनोसै बेजों लागायगोन बेनिफ्राय बेखौ सायावखौबो लागायगोन आङो बेखौ ओरैनो बिदिनो खेंसो थायो बे रेडिमेडखा आरो बेयाव कभार सफार गैया बे रेडिमेडखा ओमफ्राय आं बेखौ दा लागायगोन बेखौ आं ओरै लागायनांगोन आरो थांसान्दि बेयाव लागायथ'ला नैबे बुस्थु लागायगोन लागायनानै माने नैबे खिथेबग्रा जायो नैबे खिथेब जायो दा बियो वाइड एंगेलाव दङ
आदसा बेयो दा सुपार वाइरिं दं। नै दा जोङो सफैबाय नैबे रौमारि बाजार जोंनि बेयाव पुरा ओरै राइट साइडजों थाबाय एबसुनि ओरै थाबाय लेफ्ट साइडजों ओरै लोगो जायो रौमारि मन्दिर ओमफ्राय आं दा नुबाय नै सबसे लामा गाज्रि नैबे वाव भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां हेलो एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय दा माने भिडिअखौ जागायनोसै बिदिब्ला मा मा नुयो मा मा नुवा पुरा मोजाङै मोजां नायलांदो पुरा स्किप खालामाजासे थ' बिदिब्ला जागायनोसै आदसा दा नै आं स्टेन्डखौ लागायबाय बिदि लागायदों टाइमाबो जाबाय 12:15 दा बेजों थांगोन नैबेजों थांगोन आङो ओइ दैयाव थांगोन बेनिफ्राय बे दैयाव थांनानै वाव बेजों थांगोन दा नै स्टेना बिदि जादों बिदि लादों आङो ये क्या है इधर तो आना बहुत मुश्किल है मैं चप्पल निकलता हूँ अभी क्या हो गया बे साले मैं अभी इधर जाएगा दाख्लै दै बाना जादोंमोन बियो बेखायनो बिदि लोमजोब्बाय दा नैबेयाव फैबाय आङो नैबे दैयाव वाव दैया बिराद लेथ्रा ओमफ्राय खिन्थु थब्ल'बाबो आंखौ माबाखौ नुनाय नङा आं खिन्थु केमेराखौल' सोमनोसै बाव आं दा थब्ल' आं माने थब्ल'नानै ओरैजाय बेखौ लानानै पुरा भिडिअ बानायनो नागिरदोंमोन आरो माबायदि नुयो माने पिक्सारा आंखौ नुगोन आं दै सिङाव आरो दैयाबो गुबुंलेखा लेथ्राखा नुनाय नङा बेनि थाखायनो दा केमेराखौल' सोमगोन केमेराखौ सोमनानै नायनोसै माबायदि बेयो माने वाटारप्रुफ होन्दोंथ' खनसे सोमगोन नायगोन ओमफ्राय अके 1 2 3 बिराद गिनाय मोनबाय खिन्थु सोलिगासिनो रेकर्डिंआसो जागासिनो नै खारगासिनो दाबो पुरा दाथ' बानायबाय दैयावबो सोमबाय बिनि थाखाय खनसे लाइक दाबायना हो लाइक खालामाखैबा आरो हाजासे शेयार खालामना हो रायलायनो शेयार खालामना हो नैबे हाब्रुजों थाबायनांनायनि थाखाय एसे खस्थ' खालामनांदोंना बिनि थाखाय एसे शेयार खालामना हो बे आथिङा सेस लेथ्रा जाजोब्बाय पुरा वाव बेखौ गाखोनांगौ गिलुलु फैजोबो आंबो खुनु दिन बोसोरसेनि बारा जाबाय फैया ओमफ्राय बेयाव आं गोदो दुगैबाय थायोमोन आरो फैबाय थायोमोन जोङो सानसु नङा बिदिनो रौमारि दै होनो आरो जोंखौ दुगैबाय थायो सानसु द्रागाव दुगैबाय जोङो टाइम नायनानै दुगैफैयो बिदिनो दा 12था जाबाय मेंगुलायबाय फैथिबो नै बिदि लाना नायगोन आरो थाबायबा माबायदि मावो नै आरो नै मावदों पुरा भिउ फैना ओरै माखौ नुहुरखोथाय फात्ताखौनो मोनासै आंबोथ' मोनथिया नै ओरैजाय बबाव नुहुरखो फोरा बेनोसै आरो नेक्स्ट भिडिअ बेजोंनो बानायबाय थागोन जायखिजाया भिडिअखौ नायनानै जुदि नोंथाङा गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना हो पुरानो एसे सापर्ट खालामदो लाइक खालामना हो लाइक खालामना रिभिउ खालामदों आज रिव्यू किया था GoPro Hero 8 Black और प्राइस को बुंगोन प्राइसा जाहैबाय 36 आनो गोलैबाय टोटेल 36,000 नैबे स्टेन्डार्ड ओमफ्राय हाइपार स्मुथखौ आङो पुरा अफ खालामदों माबायदि नै थाबायनायाव माबायदि मावोना एसेबाबो मावो नैबे जाहैबाय बुस्ट अन पुरा मावबाबो पुरा स्मुथ खारोना जेबो मावा दलद खारो नै स'
स' बियो नैबे जाबाय लिनार शट बियो वाइडनिफ्राय एसे फिसासिन आरो ओरैजाय गुवारफ्रा ओरैजाय गोजौ गाहाय बेफोरो एसे फिसा आरो बेयो एसे लिनाराव बेनिफ्राय हाइपार स्मुथ दङ हाइ दङ बुस्ट दङ ओमफ्राय आं दा बुस्ट मारियाखै हाइनिफ्राय गाहायसिनबो दङ एसे बुस्ट बेफोर जाहैबाय माबा आरो लेभेल खारनाया गोजौ गाहाय बारलुआ बेफोरखौ आरो ओमफ्राय दा नैबे लिनार शट माबायदि नुदों ओरैजाय गोजौ गाहाय माबाफ्रा एसे खम आरो गुसेब नुदों वाइडनिफ्राय आरो बेनिफ्राय सुपार भिउ दं सुपार भिउआथ' फुरा गुवार ओरै अबाव नुफोरगोनथाय मोनथिनाय नङा है जाय गुवाहाटिखौ नुरां जागोन खोमा फुरा बिदि शट जागोन आरो मोनथिबाय सुपाराव आच्छा बारा बुंद्रायबाय तारा बिदि नङा माने गुवारल' लायो एसे बिदिल' नुयो आरो नैबेनो जाबाय सुपार भिउ ओमफ्राय थेवबो बेखौ आं हाइपार स्मुथखौ बुस्ट मारियाखै सुपार भिउआ जाहैबाय नैलाय बेसेबां गुवार नुदों आं नै बिदिल' लादों आखाइया बेसे गोलाव बेसेबांल' बिनिफ्राय ओरैजाय फुरा नुयोना नै बेसे गुवार नुयो एक्चुअली बेयाव माने भइस कन्ट्रलबो जायो ओमफ्राय भइस कन्ट्रल आरो बरिया जायो ओमफ्राय नैबेनि भिउआ लाइटआ माबायदि फैदों आं सायाव दंमोन नै सान्दुङाव दं सान्दुङाव फैबा माबायदि नुयो पिक्सार क्वालिटिया पुरा मोजां आरो साउन्ड क्वालिटियाबो मोजां आं मैया एसे नायदोंमोन आरो दस्राफोरनि हगारनायावबो नायखाबाय आं इउटुबफ्राव थ' नुबाय आरो मोजां बिनि फिचार्सआ एसे ब्लगारनि थाखाय बिराद मोजां पुरा लानो नेक्स्ट बेफोर भिडिअफ्रा आंनि थाखाय बेजोंनो फैजोबसिगोन आरो मोनसे भइस कन्ट्रल जायो स्टप खालामनोबा बेखौ GoPro stop recording GoPro stop recording GoPro stop recording आरे साला खोनासङा GoPro stop recording Pro start recording नै पुरा जायो आरो ना बे भइस कन्ट्रल दङ जों बरिया जायो नै बिदि नुयो आं ओरै लानानै बानायगोन भिडिअखौ नै ओरै भिडिअ बानायै नैबे अबस्था जाबाय दा आथिङा बानायबाय ओमफ्राय खिन्थु आं माने बिनि सोमोन्दै बांद्राय एसेग्राब रोङा जाखिनि रोंगौ आं बिनि सोमोन्दै एसे देखायबाय जाखिनि हायो माने आंथ' एथ'रा बिदि माबा गैद्रायाबो नालाय जाखिनि आंनियाव आइडिया माने मोनथिनाय दङ बेखौ खोन्थाबाय बेखिनि भिडिअआ बेखिनियानो आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन आं बेजोंनो भिडिअ बानायगोन GoPro Hero 8 Black जिन्दाबाद नोंगोन गाइस सापर्ट खालाम एसे बेनो जागोन भिडिअआ दिनैनिया नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन भिडिअआ बेखिनियानो आरो नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो शेयार खालामना हो जुदि गोदानबा साबस्क्राइब खालामदो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो टिल एन्ड टाटा बाय बाय सुमा